लोगोफोर नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां रादाब लाबोना होफैदों बे जाहैबाय फैगौ जानो गोनां हायर सेकेन्डारिनि लास्ट एग्जाम अर्थात हायर सेकेन्डारि फाइनाल एग्जाम बे हायर सेकेन्डारि फाइनाल एग्जामनि थाखाय जायफोर नोंथांमोनहा प्रिपेरेसन खालामगासिनो दङ जायफोर नोंथांमोनहा स्टुडेन्ट नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ हेल्पफुल जागोन दा खोथाया जाहैबाय सिगांनिफ्रायनो गोबाङानो आंनाव मा होनो सिगांनि प्रिभियास कुइसन्स कालेक्सन खालामनायनि बुंबाय थादोंमोन बाथ्रा दा बेयाव आङो जा हायो मोननैसो मोनथामसो इयारनि स्पेसियेलि लजिक एन्ड फिल'सफि आरो पलिटिकेल साइन्स बे मोननै साबजेक्टनि प्रिभियास कुइसन्सफोर बुथुमनाय जादों दा बेखौनो नोंथांमोननो दिन्थिना होनो आखायाव लानाय जादों जायफोर नोंथांमोनहा नेक्स्टआव जिरायगोन एसेबाबो हेल्प मोनगोन बेखौ आं आसा खालामो मानो होनोबा बेफोरबायदि प्रिभियास कुइसन्सफोरखौ मोननाया साफ्रोमनिबो थाखाय इजि नङा दा जिखि जाया मानो नोंथांमोनखौ गोबाव खालामाजासे बेयाव लांनो आखायाव लानाय जाबाय दा नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे बेफोरबायदि गोनां खोथाफोरखौ जों सावरायनो खाबु मोनो दा बाहाय नुनो मोनदों नोंथांमोनहा कारेन्ट नैबावहाय नुगोन फार्स्टआव आं मोननै मोनथामसोल' खिथागोन लजिक एन्ड फिल'सफि 12 पासनि क्लास 12नि नै 2015नि लजिक एन्ड फिल'सफि बाहाय दङ दा बे गासिबो ओरैजाय बेखौ आङो बोलाला 15 पेज दं नोंथांमोना नुबाय थादों बेनिफ्राय गुबुन मोनसे नोंथांमोननो खिथागोन लजिक एन्ड फिल'सफिनिनो नैबे जाबाय 17नि 2017नि ओमफ्राय नायबावगोन लजिक एन्ड फिल'सफि मोनसे खिथाबावनि 2014 लजिक एन्ड फिल'सफि बेनिफ्राय पलिटिकेल साइन्सनियावबो मोननैसो दिन्थिनो आखायाव लादों 2014नि पलिटिकेल साइन्स बाहाय नुनो मोनगोन नोंथांमोनहा बथ इंलिश आरो बेंगलि दा जोंना इंलिश मिडियामखा बेयो थाखायखा आरो मोनसे पलिटिकेल साइन्स खिथाबावनि 16नि आरो 16ल' नङा गोबां दंबावो बाहाय फारि फारि आं गासैखौबो नोंथांमोननि सिगाङाव बेखेवनानै दिन्थिनाय नंलिया दा जिखि जाया मानो नोंथांमोनहा नैबे 17नि पलिटिकेल साइन्स जिखुनु जाया मानो नोंथांमोननि थाखाय बेफोर कुइसन्सफोरखौ बोरैहाय मोनगोन बेखौ नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा नोंथांमोननि थाखाय मोनफ्रोमखौबो लिंक 1 लिंक 2 हथात साबजेक्ट वाइसै पलिटिकेल साइन्स 1 पलिटिकेल साइन्स 2 बेबायदि होनानै नोंथांमोननो डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों बे लिंकनि गेजेरजों नोंथांमोना डाइरेक्टलि डाउनलड खालामनानै लाब्लानो जाबाय डाउनलड खालामनानै लायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन आरो गोसोबायदि बेखौ फरायनानै लानो हानाय जाहैगोन नाथाय नोंथांमोनखौ मोनसे खावलायनाय बेखौ आङो डाइरेक्टलि मोनसे लिंकनिफ्राय लाबोनाय जादों प्राइभेट लिंकनिफ्राय बेनिखायनो जिहेथु नोंथांमोना बेखौ पाब्लिश खालामफिना जेरावबो जाहाथे गोसारा बेनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय जाहैबाय जिखुनु जाया मानो बाहाय गासैखौबो नोंथांमोनहा फरायसा हिसाबै फरायसा बादि मोजाङै फरायनानै लाबानो जाबाय होननानै बुजिनो मोननाय जागोन गासैखौबो दा बेजोंनो लोगोसे मोनसे बाथ्रा बुंनो आखायाव लानाय जादों बे जाहैबाय नोंथांमोननि सिगाङाव आङो गोबां भिडिअ खालामो इउटिउबार नाथाय बाहाय खोब माने मानसिफ्रा नेगेटिभ थिंकिं जानानै दंगासिनो दङ साफ्रोमाबो नेगेटिभ थिंकिं खालामो माने इउटिउबारफ्राबो गोबाङानो दंखायो नालाय खोथाया जाहैबाय फैसानि थाखाय बिराद मावो फैसानि थाखाय बायदिसिना जाथावैखौबो हगारो बेबायदि सानो ओंखायनो जाथावना भिडिअ बा नंगौ भिडिअ दा नैबे दा पजिटिभ भिडिअ बाहायबो आं नेगेटिभ कमेन्ट मोनगोन बेयो नंखागौ दा बेनि सायाव बुंनो लानाय जादों जायफोर नोंथांमोना नेगेटिभ कमेन्ट होयो नोंथांमोनहा अननानै दाहो नङाब्ला जों इउटिउबारफोरा बोराबनाय मोनो गाज्रि सोंखारिनाय राव बायदिसिना बुंहरो दा बे भिडिअआवबो फैगोन नाथाय बे भिडिअआ सोंखारिथाव गैया नोंथांमोना नुगासिनो दङ बेयो माबा मोनसे सोरखौबा हेल्प खालामनायसो दा बेनि सायाव आङो हाजार रांबो मोनगोन बेबो नङा जायफोरा इउटिउबार बिथांमोना मिथियो जोङो इउटिउबजों सोलिना थाया इउटिउबखौ ओरैनोसो नोंथांमोनखौ हेल्प खालामनायनि नामैसो जों बानायो जोंना आलादा केरियार दंखायो बे आंनाथ' आलादा केरियार दंखायो ओंखायनो नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय जादों बे खोथाखौ जाहाथे नेगेटिभ कमेन्ट बा इम्पसिबोल जोबोद गाज्रि मा होनो सोंखारिनाय राव जाहाथे बुंहरा आरो आं जायफोर बिथांमोना बुंहरो आं बिथांमोनखौ खेबसेनो आंनि भिडिअनिफ्रायल' डिलिट खालामनाय जाहरनाय नङा चेनेलनिफ्रायनो डाइरेक्ट बेखौ डिलिट खालामनाय जायो आरो इयुनावबो बियो माब्लाबाबो आंनि चेनेलनि भिडिअ नुनाय नङा ओंखायनो आरो नोंथांमोना लोगोफोर जायफोर इयुन जोलै नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर इउटिउबार दङब्ला नायग्रा बिथांमोननिसिम बुंहरबावबाय आङो जायफोर इउटिउबार नोंथांमोनहा जुदि साफ्रोमनियावबो नेगेटिभ कमेन्ट फैयो बे नेगेटिभ कमेन्टफोरखौ नोंथांमोनहा चेनेलनिफ्रायनो फुरा ब्लक खालामनानै दोनहर अब्लाना बिथांमोनहा बुजिगोन सानसे समाव मोनसेबो चेनेलाव बिथांमोनहा नागिरबाल' नुनाय नङा अब्ला बिथांमोनहा आन्दायहैगोन बेनिखायनो नोंथांमोनहा खामानि आंबो मावखायोखा मोनफ्रोम भिडिअआव आङो साब्रै साबासो
बेबायदि ब्लक खालामनानै दोनहरनांगौ जानानै फैयो आरो सासे सानै मानसियानो मोनफ्रोमबो भिडिअ'आवनो हरनो नाजायो जिहेथु ओंखायनो बेफोरबायदि नेर' माइन्डेड बिथांमोनखौ जोंनो नाङा आरो समाजाव बेबायदि गुबुंले खालामो बेखौ आं डाइरेक्टलि बुंहरदों बिथांमोनखौ ओंखायनो नोंथांमोननि गेजेरावबो जुदि बेफोरबायदि दङब्ला अननानै नोंथांमोना जेबो दाखालाम जिहेथु माबा मोनसे गाज्रियावबो माबा मोनसेया नोंथांनि थाखाय हेल्पफुल नङा नाथाय नेक्स्ट भिडिअ'आ नोंथांनि थाखाय हेल्पफुल जागोन मानो होनबा साफ्रोमनिखौबो फल' खालामनानै एसे जा हायो हेल्प खालामहरनाय जाहैयो जायखिजाया मानो नोंथांमोननो फिन खेबसेबाव नायनायनि थाखाय साबायखर बावनानै दिनैनि बे भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।